खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सुजि दा क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। बिटिसि नि राजखान्थिनि बिसायख'थिनि बारा दायो बारबाय आरो बिटिसि बिसायख'थियाबो गेजेराव आरो माखासे सान एबा दानल' दंसै जायखौ नोजोर बोनानैनो दायो गावजों गावनि गेजेराव सोंखारिलायनाय आरो गावजों गाव बखिलायनाय गावजों गाव अजद होलायनाय बाथ्राफ्रा गोबांथार बारनो हमजेनबाय। नंगौ बेखौ नोजोर बोनानै दायो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गुबुन गुबुन मेल मिटिं लाबाय थानायखौ नुदों दाब दाब जायगाफोराव जेराव गोबांथार बाथ्रा गावजों गाव अजद होलायबाय थादों। बेबायदिनो मोनसे अजद होलायनायनि बाथ्राखौ आं नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो नागिरदों जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला बिपिएफनि दैदेननायाव मैया पर्बतझरा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि प्राइमारियाव मोनसे मिटिं जानानै थांदों होनना मिथिनो मोननाय जादों जेराव पर्बतझरानिनो एमसिएलए अदेबानि बिपिएफनि एमसिएलए मनमोहन ब्रह्म बिथाङाबो बाहागो लाहैदों। लोगोसेनो बिपिएफनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्म सुफुल ब्रह्म बिथांमोनहाबो बाहागो लादों होनना मिथिदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै प्रहलाद ब्रह्म बिथाङा गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों जेराव बिथाङा गिबियावनो बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो इउपिपिएलआव जेसेबां नेता कर्मिफोर दङ गासिबो कलंकित दैदेनगिरि बेनि अनगायैबो भ्रष्टाचारि दैदेनगिरि होननानै बुंदों। बेनि अनगायैबो दरखनखारि दैदेनगिरि होननानै बुंदों। गासिबो इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरखौ बिथाङा दरखनखारि भ्रष्टाचारि कलंकित होननानै बुंनाय जादों। लोगोसे नारि केलेंकारि होननानै बुंदों। बेबायदि दैदेनगिरिफोरा थाबाय थायोब्ला थारैनो जोंनि आइजोफोर जोंनि बिनानावफोरा गिनो गोनां दं अदेबानि दंस' जागोन होननानै बिथाङा बुंथिदों। बेल' नङा बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि थारैनो इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनि आखायाव बे सासन पावारा थाबाय थायोब्ला थारैनो जोंनि लाइमोनफोरा साख्रि बाख्रि मोननायनि अनगायै ड्राग्सनि फाग्ला जौनि फाग्ला आरो जुवानि फाग्ला जागोन होननानैसो बिथाङा बुंथिनानै होनायखौ नुदों। थारैनो बेखौ नोंथांमोनहा नायनानै लानो हागोन नैबे भिडिअ क्लिप्सआव बिथाङा मा मा बुंदों बेनि अनगायैबो गोबांथार बाथ्रा बुंथिबावदों। नैबे भिडिअ क्लिप्सनि गेजेरजों नोंथांमोना नायनो हागोन। इउपिपिएलआव जेसेबां नेता कर्मि दं दिनै नारि केलेंकारि ओंखारबाय थाखा फैसानि गन्डगल ओंखारबाय दिनै गासिबो बेबायदि नेताफ्रा कलंकित नेताफ्रा बे भ्रष्टाचारि दरखनकारि नेताफ्रा दिनै बे इउपिपिएल समावनो गासिबो जमा जानानै दंजोबो। बिसोरनि आखायाव जुदि थाबाय थायोबा सासन भारा जोंनि आइजोफ्रा दंस' जाजोबगोन जोंनि बिनानावफ्रा दंस' जाजोबगोन जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा दंस' जाजोबगोन साख्रि बाख्रि मोनाबालानो ड्राग्स फाग्ला जौ फाग्ला जानानै सेस जाजोबगोन आरोखि समाज। बिसोर साफा साफा सांग्रेमा माफा माफा आंग्रेमा बेफोरबायदि आंग्रेमोन्दा बादि बिसोर नेताफ्रा आंग्रेमोन्दाया जेरेखम गाव आदार जानोबाल' लाइटखौ फोजोङो ओमफ्राय स्रोब गोमोरो थिग बिदिनो प्रमद बर' बिदिनो खालामगासिनो दङ। पर्बतझरानि बासबारियाव जोंहा मोनसे प्राइमारि लेभेलनि मावफारिया जुथुम जादों। दा बे मावफारिया जुथुमाव फैनानै गोजोननाय मोनबाय आरो गोबांथार जोंनि इउथ बिएसइउ महिला आरो पेरेन्टनि गासिबो सोद्रोमाफ्रा दिनै बाहागो लाफैदों। दा जोङो जा खबर मोनबाय दिनैहाय बे पर्बतझरा ओनसोला एबारबो देरहाफिननायाव माने 100% जाहैबाय। दा बेवहाय खुनु माने सक्तिया हमथानो हानाय नङा। दा दिनैहाय बिथांमोनहा इउपिपिएलनिफ्राय दिनै खाम्फा बरगयारि मानाव गेदेर बिथांखौ इनसार्ज हिसाबै फाथायहरदों अबजारभार हिसाबै फाथायहरदों। दा मा उद्देश्य लाना फैदों बुजिनो मोना खिन्थु खाम्फाबादि सासे नेताया नै पर्बतझराखौ बबे लान्जाय बबे खर' बबे उदै बबे बिखुं जेबो फात्ता मोना बे मानसिया माने बेहा बेनो निश्चित जाबाय जे खाम्फा बरगयारि बिथाङा जे माने इउपिपिएलआव थाना दंस' जाबाय बेहा जे मोनसे समस्ति गैला पर्बतझरानिसो इनसार्ज जाबाय बेखौ फोरमान जाबाय बे टिकेट मोनला आरो मालाय बे सेस जाबाय। बे गान्दला राजाया बे ट्रेक्टराव बहा बानांगौ बहा बानाङा बे उखुन्दै गग्रा पाइपआव बाफ्लांहैनानै गाङानो खामलाबजोबनानै सेस जाबाय आरो मालाय। दा बेवहाय बुंनो हायो जोङो एबाराव मनमोहन ब्रह्मआ देरहाफिनगोन देरहानानै बिटिसिआव प्रथमबारनि थाखाय आइजो इएम जागोन बेखौ निश्चित जों बुंनो हाबाय। दा बेवहाय जोङो सारा बिटिसिखौनो जों गिदिंगासिनो दङ। दा बेवहाय जों नुदों दिनैहाय माने उदालगुरियाव 10थायावबो 10था देरहानायनि मोनसे खाबुआ फैबाय। बाक्सायाव खमैबो जोङो 7थासो देरहानायनि मोनसे खाबु फैबाय। चिराङावबो जों देरहागोन आरो क'क्राझारावथ' बुंनांला जोङो बेवहाय सेन्सुरि मारिगोन। दा गतिके दिनैनि थारिखआव जों अंक खालामनानै नायोबा मोनथामनिफ्राय मोनब्रैसिम इउपिपिएलआ मोननो हागौ।
आरो मोनब्रै मोनबाया बिजेपिआ मोननो हागौ जों नाम्बार 1 पार्टि जागोन जोंनि सरखार दागोन आरो जोंनि सरखार दानायनि गेजेरजों जेनाखि जेसेबांनाखि समस्याफोर दं हा हुनि जेंना हानि पाट्टा होनांगौ बे जोंनि 1 नाम्बार एजेन्डा जागोन सरखारनि दिनै इउथ्सफोरनो माने 100 कोटि थाखा होनानै जोंनि इउथ्सफोरनो जे माने सेल्फ एमप्लयमेन्ट खालामनाय बे आसनिया जोंना माने नाम्बार 2 थागोन नाम्बार 3 आव आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपआव बोसोरफ्रोमबो 40 कोटि मोनसे समस्थियाव 1 कोटि कुरिया बे आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनो जे आर्थिक अनुदान होनाय बे मोनसे गेरेन्टि हिसाबै आसनि थागोन आरो लोगोसे बोराय बुरिनि थाखायबो दिनै 10 कोटि थाखा बाजेट खालामगोन बोसोरफ्रोमबो आरो गरिब दुखियाफोर फिसा फिसा बिजनेस मावग्राफोरनि थाखाय 50 कोटि थाखा बाजेट खालामगोन जायनि थाखाय बे बाजेटनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफ्रा बिजनेस मावग्राफ्रा जाहाथे आर्थिक अनुदान जाहाथे मोननो हायो अमा फानग्राफ्रा अमा फाननानै मोजां जानो हायो ना फानग्रा मोजां फाननानै जानो हायो बन रोगाग्राफ्रा बन जाहाथे मोजाङै फाननानै जानो हायो दा बेफोरबायदि फिसा फिसा बिजनेसमेनफोरनो दिनै बेबायदि बेबस्था खालामना होनाय जागोन आरो मालाय गरिब दुखिया गासिबोखौ नायनाय जाहाथे बिटिसिनि उन्नयननि फैसाया जाहाथे न'खर न'खर सहैयो बयनिबो किचेनसिम सहैयो बेनो जोंनि उद्देश्य जोङो आसाबादि 100% सरकारा जाखासिगोन आरो दिनैहाय जेनाखि बाजेट सेसन 24 आव फैखासिगोन दा बिनि उनाव साननै सानथामनि उनावनो इलेक्सनखौ डिक्लेयार होनायनि मोनसे सुलुंखौ जों मिथिबाय थानाय जादों आरो मालाय दा ओंखायनो जोङो मे मासनि लास्ट उइक नङाबा जुन मासनि फार्स्ट उइकनि गेजेराव बिटिसि इलेक्सन जानो हाथारसिगौ दा ओंखायनो जों मुखुब जों आगोलाव गारिखौ 100 स्पिडआव सालायदोंमोन दा 120-30 स्पिडआव जों सालायगासिनो दङ जोंनि पार्टिनि खामानिखौ आवगायगासिनो दङ जोङो माने आरो नुबायबो जोङो पार्टिया देरहानाय लामायाव दंसै फटबल जराया 1 नाम्बार हिसाबै 1 नाम्बाराव थाबाय थाखागोन आरो गुबुन गुबुनाव देरहालांजोबगोन हाग्रामा सिफ जाफिनगोन बयनिबो थाखाय खामानि मावनो हागोन इउपिपिएलआ दिनै 0 जाबाय प्रमद बर'आ 17 बोसोराव जोंखौ माने बखियै 17 बोसोर नाम लायै लायै रायजोफोरजों गाज्रि मोनजाबाय दा 17 बोसोराव हाग्रामा मावनो जेबो हायाखै होनबाय थादों गामाव मा मावखो बेखौ देखायनो हायाखै ओंखायनो दिनै 17 बोसोरनि नाम लानाया बिथांमोननि थाखाय मोनसे अभिशाप जाबाय रायजोफ्रा अभिशाप होबाय बेखौ प्रमद बर' नों जेबो मावनो रोङा नों जिरायनानै था नोङो सासे मिसलिया मानसि बिटिआर एकर्डखौबो नों सुथि खालामना होनो हायाखिसै रन्जनखौबो नों बख'नो हायाखिसै केसफ्रा जोबाखिसै उन्दैफोरना बिटिआर एकर्डनि दफाफ्रा मोनसेबो नोङो इमप्लिमेन्ट खालामाखिसै सेन्ट्रेल इउनिभारसिटि जायाखिसै दिनै माने पलिटेकनिक पर्बजराव जानांगौबो जायाखिसै दिनै माने बायदिसिना माने गिदिर गिदिर इनस्टिटिउसनबा जाला होननानै दिनै फैखाजोब्बाय गतिके प्रमद बर'आ दिनै 0 नेता बे जायनि थाखाय जेबो होनो हायाखिसै बे सासे कलंक नेतासो जाबाय बिथांनि दैदेननायाव इउपिपिएलआव जेसेबां नेता कर्मि दं दिनै माने नारि केलेंकारि ओंखारबाय थाखा फैसानि गन्डगल ओंखारबाय दिनै गासिबो बेबायदि नेताफ्रा कलंकित नेताफ्रा बे भ्रष्टाचारि दरखनकारि नेताफ्रा दिनै बे इउपिपिएल समावनो गासिबो जमा जानानै दंजोबो बिसोरनि आखायाव जुदि थाबाय थायोबा सासन भारा जोंनि आइजोफ्रा दंस' जाजोबगोन जोंनि बिनानावफ्रा दंस' जाजोबगोन जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा दंस' जाजोबगोन साख्रि बाख्रि मोनाबालानो ड्राग्स फाग्ला जौ फाग्ला जानानै सेस जाजोबगोन आरोखि समाजानो ओंखायनो बिनिफ्राय जों परित्रान मोननो थाखाय एकमात्र बिकल्प पार्टियानो जाहैबाय जेरै बिपिएफ पार्टि 17 बोसोराव जेसेबां मावदों बिनिफ्राय जों साबसिन मावनानै दिन्थिनानै रायजो राजाफोरनि कल्याण सेंग्रा सिख्लाफोरनि कल्याण आइजोफोरनि कल्याण गासिबो कल्याणखौ जों मावजोबगोन दा बेखौ जों रायजो राजाफोरनो गेरेन्टि होयो ओंखायनो खावलायदों साफ्रोमबो रायजो राजाखौ जोङो बिटिसिनि रायजो राजाफोरखौ जों खौसेयै थानांगौ खौसेयैनो जों आवगायलांनांगोन होमबासो बिटिसिआ उन्नति जागोन बिदि मोनथाम बे थगायसुलाफोरनि आखायाव जों थगायजानो नाङा बिसोर साफा सांग्रेमा माफा आंग्रेमा बेफोरबायदि आंग्रेमोन्दा बादि बिसोर नेताफ्रा आंग्रेमोन्दाया जेरखम गाव आदार जानोबाल' लाइटखौ फोजोङो ओमफ्राय स्रोब गोमोरो थिग बिदिनो प्रमद बर' बिदिनो खालामगासिनो दङ सांग्रेमाया गाव आदार जानोल' जोङो मोनायाव मालायनि लामा देखायनो हाया थिग बेबादिनो बिसोरबो खालि गावसिनि जानायनि थाखायल' दा बे मालायनि पहर होनो हाया आरो मालाय बे जिनिसफ्रा बे मोननै जिनिसा दा ओंखायनो बिसोर सांग्रेमा आरो आंग्रेमोन्दा सरकारजों जों बुरखायजानो नाङा बेखौ रायजो राजाखौ खावलायदों दिनै जों माने सेन्ट्रेल इउथ बिपिनिफ्राय जों सानै फैदों भाइस प्रेसिडेन्ट प्रहलाद ब्रह्म बिथांबो लोगोसे आरो आं दिनै बासबारि प्राइमारिनि मोनसे वार्कार मिट जादों बेवहाय फैदोंमोन दिनै जों नुबाय जे जोंनि पर्ब जरा हिसाबै आरोखि प्रमद बर'आ 0 मिथिबायना बिथांनि सायाव फोथायनाय गैया खारन पर्बत जरा हिसाबै बिथाङा प्रमद बर'आ जेबो होनो हायाखै जि जादों जोंनि बे पर्बत जरायाव हाग्रामा सारनि दैदेननाय बिपिएफ सरकाराव जादों जों बेखौ उदाहरन हिसाबै होनो हायो दाबो जोंहा मोजां गंसे जोंखौ जायखौ जों सानफेराखैमोन सिमाङावबो बेवहाय जों मोनसे साब डिभिजन मोनदों
बेवहाय सिभिल साब डिभिजन मोनदों जों बाहाय जोंहा एसडिअबो थायो आरो 40टा डिपार्टमेन्टनि बाहाय साब डिभिजनेल अफिसारफोर मोननो हादों बाहाय जिखुनु खामानिखौनो जों बाहाय खामानि मावनो हायो दा बे हिसाबै गोदान नायदों दे पर्बतजरा हिसाबै ना मोनसे मेडिकेल कलेज हरदों जोंनो ना मोनसे पाब्लिक लाइब्रेरि हरदों ना मोनसे थाना हरदों जोंनो बेखौनो जों बुंनो हायो बासबारियाव मोनसे थाना हरदों नामा जेबोथ' हराखै मोनसे खोथाखौ आं बुंनो सानो बिथांमोना नै दिनै बासबारियाव मोनसे पलिटेकनिक इनस्टिटिउसन गायसनना गालांदों हयथ' आंहा बिनि सायाव आं डाउट दं जे बेबो जानाय नङा रेल फेक्टरिनि खोथा बुंदों बिथांमोना जानाय नङा दिनै जोङो इउथ टिम जानानै सारा बिटिसि मोनब्रै डिस्ट्रिक्टआव जों गिदिंगासिनो दं जों 26टा माने ब्लकआव गिदिंखांबाय जों बे हिसाबै नायबाय जे बिथांमोनहा मोनसे बबेबा जायगायाव एनआईटि नेशनेल इन्सटिटिउट अफ टेक्न'लजि गायसननो नागिरदोंमोन महायबा अभारफ्लाइ होनो नागिरदोंमोननो बबेबा डिस्ट्रिक्टआव आरो मा होनो अर्गेनिक इउनिभारसिटि मेडिकेल कलेज माहायबो गायसननो जोंथ' जेरावबो नुवाखिसै उदालगुरियाव गिदिंबाय जों समस्ति गिदिंदों बाक्सायाव गिदिंदों मोनसेबोथ' नुबोआखिसै बिथांमोना जेबो मोनसेबो खामानि मावनो हायाखै जार फलते पाब्लिकआ बिसोरनि सायाव फैद गैला आरो मोनसे खोथाया जाहैबाय जे बिथांमोनहा इयुन फैगोनाव जेबो खामानि मावनो हाया आं बिथांनि मोनसे खोथाखौसो सब समय गोसोखांबाय थायो फारसेथिं आं बेखौ बुंनो सानो बिथाङा सब समय 17 बोसोर होनबाय थादोंमोन 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया जेबो खामानि मावनो हायाखै खिन्थु 17 बोसोराव जेबो खामानि मावनो हायाखै होननाया मोनसे रिएक्सन उल्थासो जादों खारन पाब्लिकआ बिसास जायाखै बिसोरखौ मिनिदोंसो नङा होमबा दानानो जालायबाय सान्थि गावनासो बिटिआर सान्थिनो गावनो नांलायबाय हाग्रामा साननि 2003 निफ्राय गावनो नांलायदों थायर जलायदों सोरखौबा माबा खालामदों नङा होमबा बिसोरनि थाखायनोथ' मा जायो इनकाउन्टार सिन्थाय जालायदों बर' गथ'फ्रा नङा होमबा बिनि थाखाय दिनै बिथांमोना सान्थि जाबाय दानाथ' बेखौबोथ' एक्सेप्ट खालामजायाखिसै दिनै फैयै माने बिटिसिनि पावारानो जोब्बाय बिसोरना 5 बोसोरानो गैला मासावनो जोब्बाय आरो मा खामानि मावगोन बिथांमोननिफ्राय जेबो आसा खालामनांगौ जोंहा गैला आरो रायजो राजाफोरखौ आं मोनसे गिदिर खोथा खावलायनो सानदों नोंथांमोनहा जे बिथांमोननि मावनाय दांनायखौ जोंनो मानो नांगौमोन नैबेसो प्रश्नआ फैयो गिदिर खोथाया बिथांमोननि मावनाय दांनायखौ जोंनो मानो नांगौ बिथांमोना जिहेतु बिटिआर सुक्तिखौनो मिसा सुक्ति जे सुक्तिया ग्रहणजोग्य सुक्ति नङा बे सुक्तियानो बिथांमोना गोरोन्थिखा नङा होमबा बेजोंहाय जोंनि किसुमान जे जोंनि बिटिसिआव मोनबोनाय पावारा काट जादोंसो होमबा बिसोरनि मावनाय दांनायखौ मानो नांगौमोन जोंनो बिथांमोना बेखौसो हिसाब होनांसिगोन जोंनो मानो बर' जातिखौ थगायखो बेसो मेन उद्देश्यमोन नङा होमबा बेखौसो जों सोंनांगौ प्रमद बर'नाव जे बिथांमोनहा मानो बर' जातिखौ मानो थगायनानै मिसा सुक्ति खालामनानै लाबोखो आरो सुक्तिया जुदि मोजांथार मोनबा दिनै 5 बोसोर जोबनायनि उनाव एनडिएफबिआ आलादायै मोनसे मानो गोदान पार्टि दानांगौ जानानै फैखो बेहायबो प्रश्न फैयो नङा होमबा जार फलते हमनो हाबाय बिथांमोनहा मोजां सुक्ति खालामाखै आरो बिथांमोनहा मावनो हायाखै बास बे खोथाखौ बुंबाय आं रायजो थेंक इउ